गिबियावनो गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम आं खुलुमहरग्रोनाय जाबाय लोगोसे आंनि बे चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। जोंनि BTC नि एरिया जाहैबाय 8970 किलोमीटर 3460 स्क्वायर मीटर लोगोसे 2011 नि सेंसास बायदियै जोंनि BTC नि पपुलेशना जाहैबाय 31,55,359। जोंहा नखराव मोननै पार्टी दङ। बे मोननै पार्टीयानो जाहैबाय BPF आरो UPPL। दा बे BPF आरो UPPL मोननैबो पार्टीखौ खौसे जानानै BTC सरकार सालायनो थाखाय बिथोन होनो थांनायाव बा खावलायनायाव गोबां रायजो राजाफ्रा दिनैनि समाव राजि गैया। दा बे बिथिंखौ नोजोर होनानै फैबाय थानाय 2025 नि BTC जाय इलेक्शन बेवहाय जों बबे मोनसे पार्टीखौ 100% सापर्ट होनानै जों देरहाहोनांगौ आरो बे पार्टीया सोर बे पार्टीखौ आङो नोंथांमोननि सेराव फोरमायनो थांगासिनो दं। बेखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ उइदाउट स्किप फुल नायजोबानो जाबाय। जायखौ बुङो 2020 UPPL पार्टीया बेसेबां सीट मोननो हादों? अनलि 12टा सीट मोननो हादोंमोन बिसोरो। लोगोसे दिनैयो बिथांमोना गुबुन पार्टीनि हेफाजाब लानानै अर्थात मालायनि हेफाजाब लानानै बा मालायनि दालायाव बाथाबनानैसो गावनि BTC सरकार सालायनायाव बिथांमोना खाबु मोनदों। जेरावनोखि दिनैनि समाव जों गासै रायजो राजाफ्रा नुनो मोनो जे जोंनि BTC ओनसोलनि माखासे फिसानिफ्राय लानानै गेदेर बा बायदिसिना बिथिंनि सायाव बाथ्रा बुंनोब्ला बा बायदिसिना बिथिंनि सायाव खामानिफोरखौ लानानै आवगायलांनो सानदोंब्ला बिथांमोना दिनैयो गुबुन हारिनि माखासे लिडार्सफोरनावसो साजेसन लाग्रोनो गोनां जायो बा सावरायग्रोनो गोनां जायो आरो जेब्ला सावरायखांनानै बैसोरो बिथोन होयो बा मावजागोन बायदि बाथ्राखौ फोरमायो अब्लासो जोंनि दानि सरकारनि माखासे लिडार्सफोरा खामानिखौ मावनो खाबु मोनो बा बाथ्राफोरखौ जों रायजो राजानि गेजेराव फोरमायनो थाखाय सुबिदा मोनो। अब्ला बेसे लासिंसिं रायजो राजा नोंथांमोन बेखायनो दा समनि जा थासारि बे थासारिखौ गासै रायजो राजाफ्रानो साननो गोनां बाथ्रा दङ। जागायजेननाय BTC इलेक्शन बे जागायजेननाय BTC इलेक्शनाव BPF पार्टीया टटेलि 22 सीट लानानै देरहासार जानानै BTC सरकार सालायनायाव बिथांमोना जाफुंसार जादोंमोन। बेनिफ्राय फैयै 2010 बे 2010 नि BTC इलेक्शनाव BPF पार्टीयानो आरोबाव 31टा सीट लानानै बिथांमोना BTC सरकार सालायनायखौ जाफुंसार खालामबावनानै लानो हादोंमोन। 31टा सीट 2010 आव जेरावनोखि 2005 आव अनलि 22 मोन। बेनिफ्राय फैयै 2010 आव बेसेबां बारायना लानो हाखो BPF पार्टीया टटेलि 9टा सीटखौ 2010 आव बारायनानै लानो हाबावबाय आरो बे 2010 निफ्रायनो जोंनि BTC ओनसोलाव गुबुन हारिनि डार्टी पलिटिकल गेमा जागायजेनदोंमोन आरो बे जागायजेननाय इयार्सआनो जाहैबाय 2010 जेरावनोखि अनाबर होननाय मोनसे हानजायाबो बे 2010 आवनो जोनोम मोनदोंमोन आरो बायदि रोखोमनि पलिटिकल इशु जाय इशुफोरानोखि जोंनि हारिखौ नारसिननाय जोंनि हारिखौ फोजोबस्रांनो नाजानाय माबोरैहाय ट्राइबेल हारिनि गेजेराव डिवाइड एन्ड रुल खालामनो हागोन जोंनि हारिनि गेजेराव पलिटिकल इशुनि गेजेरजों माबोरैहाय डिवाइड एन्ड रुल खालामनो हायो जों बर' फिसाफोरनि गेजेराव बेफोरबायदि डार्टी पलिटिक्स गेमा 2010 निफ्राय जोंनि BTC एरियायाव जागायजेनदोंमोन आरो बे गुबुन हारिनि जोंनि BTC हालामाव नोजोर होनानै जा पलिटिकल डार्टी गेम खालामनाय बेनि मोनसे मेजर थांखिया जाहैबाय मा जे BPF पार्टीनि सिनस्रिखौ बा BPF पार्टीनि पलिटिकल केरियारखौ रायजो राजानि नोजोराव माबोरैहाय ब्लेम खालामनो हागोन जे रायजो राजानि नोजोराव बे BPF पार्टीनि इमेजखौ माबोरैहाय गाज्रि फोरमान खालामनो हागोन बेफोरबायदि बायदिसिना डार्टी पलिटिकल इशुखौ बिथांमोना बे 2010 निफ्रायनो जागायजेनदोंमोन जेरावनोखि BPFआ 2015 आव अनलि 20 सीट देरहानो हाबाय। 2010 आव बेसेमोन 31 अब्ला बेसे माइनास जाखो रायजो राजा नोंथांमोन 2015 आव 11 माइनास डाइरेक्ट 11टा माइनास का बे 2020 नि जा गोजोन गोरोबथा
जा पिस एकर्ड बिटिआर एकर्ड बे एकर्डआव जोंहा मोनसेल' गोग्गानाय गोजोननाय मोनदों बेनो जाबाय जोंनि एनडिएफबि ब्रादार्सफोरा बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों उदां फोथाराव फैनो हाबाय लोगोसे गासै रायजो राजाफ्रा सानबावदोंमोन मा जे बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों गासै एनडिएफबि ब्रादार्सफोरा फैनानै आलो गोजोन उदां फोथाराव थानानै गावबा गावनि जिउखौ गावबा गावनि न'खरखौ आलो गोजोन दाफुंलांनो हासिगोन बेफोरबायदि गोबां मोजां बाथ्राखौ जों नुहुरदोंमोन नाथाय बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों बिथांमोना फैखांनायनि उनावहाय गोबां रोखोमनि सात जारलासो फिन आरोबाव सहायनो गोनां जाफिननांगौ जादों जेरावनोखि दिनै जोंनि गेजेराव बे बिटिआर एकर्डनि उनावहाय मोजां नोजोर होनानै नायोब्ला बांसिन गुलाय गुजायखौसो जों नुनो मोनहरो नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन आरो बे बाथ्राया हाजार बार सैथो दिनै सोरखौबा सियारनि पावार होदों दिनै सोरखौबा पकेट मानिनि पावार होदों आरो जायफोर लुफिया लांसुनिया लुबैसुला बैफोर मानसिफोरा दिनैनि समाव पलिटिकेलनि खैसाराव सियारनि पावार मानि पावार लानानै जिरायगासिनो दं आरो बेनिनि गेजेराव मोनसे इम्पर्टेन्ट बाथ्राया मा जायफोरनोखि सियारनि पावार मानि पावार होनायखौबो नेवसिदों बैसोरखौ दिनैनि समाव मा खालामदों गभर्नमेन्टआ पलिटिकेलनि माखासे खैसारजों बिसोरखौ फिन खाफिननानै जोबथेसालियाव दोनहैदों नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन बेसे लासिं सिं जेरावनोखि बिसोरो गावसोरनो बिटिआर बायदि मोनसे एकर्डखौ गोजोन गोरोबथानि गेजेरजों एकर्ड खालामनानै लाना फैबाय गावसोरजों लोगोसे बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों जमा ओंखारबोफानाय सानै साथाम ब्रादार्सफोरा दिनैयो जोबथेसालियाव दङ आरो माखासेया दिनैयो गभर्नमेन्टनि सियार पावार लानानै जिरायनानै दङ अब्ला जायफोर बिथांमोना दिनैनि समाव गभर्नमेन्टनि सियाराव जिरायनानै दङ बिसोरो लाजिनाय मोनगोन ना मोनाखै ना बिसोरनाव लाजिनाय दंना गैया ना गावसोरनि बिदा फंबायखौ जोबथेसालियाव दोनहरनायनि आन्दोआव बिसोरनिबो आखाइ दं नामा बेसो जादों दा समाव मोनसे गेदेर सोंथिया रायजो राजा नोंथांमोन 2005 निफ्राय लानानै 2020 सिम BTC आव BPF नि जा पलिटिकल केरियार बे केरियारखौ जों जुदि नाहरोब्ला गोबां मोनसे बिग माइनास जाबोबाय थानायखौ जों नुहुरो आरो बेफोरबायदि मोनसे गेदेर माइनासआ माबोरै जादों माबोरै जायाखै आरो बेफोरबायदि गेदेर माइनास जानायनि बिथिङाव आं बे बाथ्राखौसो बुंगोन जे जानो हागौ BPF पार्टीनि माखासे मावथि सोद्रोमाफोरा जाबायदि पार्टीनि थाखाय मावनांगौ बेफोरबायदि खामानिखौ बिथांमोना मावबोआखै जायनि जाहोनाव बे BPF पार्टीया माइनास आरो माइनास जाबोदों बेखायनो आं मोनसे बाथ्रा खावलायो BPF पार्टीखौ आरो खावलायनायनि गुबै जाहोना जाहैबाय जेरावनोखि आङो दिनैयो हाग्रामा महिला सारखौ आं सापर्ट खालामो बेखायनो आं बे भिडिअनि गेजेरजों मोनसे बाथ्रा खावलायगोन BPF पार्टीनिसिम बा मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांनिसिम जे नोंथाङा बा नोंथांमोना BPF पार्टीनि माखासे सिस्टेम्सफोरखौ हानायमानि थाबैनो आपग्रेड खालाम आरो जाय आपग्रेडानो बे BPF पार्टीनि पलिटिकल केरियाराव एनि टाइम जेब्लाबो इन फिउचार माने ब्राइटनेसखौ लाबोबाय थागोन जेब्लाबो पलिटिकल केरियाराव BPF पार्टीया सोरांखौ बा देरहासारनायखौ लाबोबाय थानो हानाय बायदि ओरैबायदि मोनसे स्ट्रं सिस्टेम आपग्रेड खालाम जाय सिस्टेमानोखि BPF पार्टीखौ अराय सम स्टेन्ड खालामलांबाय थागोन BTC नि पलिटिकल केरियाराव पार्टीनि सीट आवग्रिना लानानै रायजोनि थाखाय जेबो खामानि मावै रायजोनि थाखाय जेबो मोजां गाज्रि बाथ्रा बुंनो रोङै बेफोरबायदि पार्टीनि बिबानगिरिफोरखौ नोंथांमोना सोलाय सोल' खालामनानै गोदान बिबानगिरिफोरखौ नोंथांमोना चान्स हो बैफोर गोदान बिबानगिरिफोरखौ नोंथांमोना बिबान होनानै BPF पार्टीनि थाखाय खामानि मावनायाव सुजुग आरो सुबिदा होलांबानो जाबाय अब्लासो पलिटिकल केरियाराव अराय सम माने दावगानायनि लामाखौ लाबोलांबाय थानो हागोन फैबाय थानाय 2025 नि जा BTC इलेक्शन बे इलेक्शनाव नोंथांमोना जुदि थारैनो जोंनि हारिनि लोगोसे जोंनि BTC नि माखासे सिस्टेमफोरखौ जुदि आपग्रेड आरो माखासे BTC नि थासारिफोरखौ जुदि मोजां लामासिम जुदि लाबोफिननो जुदि लुबैयोब्ला बे फैबाय थानाय 2025 आव नोंथांमोना ओनलि वन BPF पार्टीखौ बा हाग्रामा महिलारि सार बिथांखौ सापर्ट होनानै 2025 नि BTC इलेक्शनाव देरहासार होहरनानै BTC सरकारखौ सालायहोनो थाखाय गासैबो रायजो राजा नोंथांमोना हाग्रामा महिलारिनि BPF पार्टीखौ सापर्ट खालामनानै जोंनि 2025 नि जा BTC इलेक्शन
बे BTC इलेक्शनाव नोंथांमोना BPF पार्टीखौ देरहासारहो बेखिनि बाथ्राखौ आङो गासै रायजो राजाफोरनिसिम खावलायहरनानै बे भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन रायजो राजा नोंथांमोन। खुलुमबाय।